हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बिलिग्राम बसुमतारी YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। जों दायो दंफैयो डिमापुर नागालेण्ड राजबारियाव। बियो राजानि गोदोनि नेरसोनफोर। जों बेखौ दा नायनो नागिरदों आरोना सिङाव। नोंथांमोनहाबो नायलांदो सिङाव मा मा दङ। आं भिडिअखौ दायो नोंथांमोननो देखायलांगोन। नोंथांमोना नुबाय गोदोनि बर' राजानि बायखोन्दा नेरसोनफोरखौ। बेफोरनोमोन गोदोनि बायखोन्दा नेरसोनफ्रा। दा जों बेखौनो नायनो फैदोंमोन आरोना, बेरायखांबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावसै। गोजोन्थों।